दाबिखौ मानो सुस्रांनानै होनो हाया बे सोंलुखौ जोङो भारत सरकारनि खाथियाव थांदों आरो बेखौनो नोजोर बोनानै सान्दुं गोसाबाबो जेला काश्मीरखौ बुखावनानै मोननै इउनियन टेरिटरि सोरजियो लोगो लोगोनो जोंबो धरना होदों नोंथांमोना दिनै सान्दुं अखा नेवसिनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव धरना होदों आरो लोगो लोगोनो भारत सरकारनि अफिसारफ्राबो साननो गोनां जादों दिनै बिथांमोना अपेनलि खुगाखौ खेवनानै बुङाखैबा मा जानो बिथांमोना जोंजों रायलायोबा बुङो जे भारताव मोनसे हारि दङ आलादा रायजो मोनाबा बियो गमामायैनो जिरायमारनाय नङा नामा बे जाबाय बर' हारि बेखौ जोङो नुनानै जोङो गोमोदों होननानै गोबां अफिसारफ्रा जोंनो बुंदों मानोना जों जिरायाखै जों थाद'आखै दिनै सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे सोमावसारग्रा हान्जाफ्रा बहा थांखो बहा गोमाखो मानो सोमावसारनाया गैया मानो दाबिया गैया सोरबा सोरबा बुंदों जे सुक्तिया ओरैसो जागोन ओरैसो जागोन ओरैसो जागोन जि सुक्तियानो जाया मानो जेरैयानो जाया मानो जोंनो मा नांगौ जोंनो बड'लेण्ड नांगौ जेसेबां हायो थाबनो जोंनो बड'लेण्ड नांगौ जों बेखौसो लुबैदों आरो बिनि थाखायनो बड'लेण्डखौ मोननो थाखाय जेराव सिरि थानांगौ जों थादों जेराव होख्रावनांगौ होख्रावदों जि समाव थै होनांगौमोन बर'नि बिर जोहोलावफ्रा होलांबाय जि समाव मुंख्लं जानांगौमोन जालांबाय जि समाव पुलिस मिलिटारिजों गाव जानांगौमोन गाव जाबाय बर' हारिया गासैखौबो जेरैबायदि नांगौ ओरैनो मावबोदों बिनि ओंथिया मोनसेल' बिनि थांखिया मोनसेल' जे जोंनो राजखान्थि मोन्थायखौ नांगौ आलादा रायजोखौ जोंनो जेरैखि जाया नांगौ दा बेवहाय खुनु गोनो गोथो जानो नाङा रायजोफोर गोनो गोथो जानायनि प्रश्न गैया दिनै राजखान्थिया फैगोन आरो थांगोन बड'लेण्ड बिनाया राजखान्थि दाबि नंगौ नाथाय बड'लेण्ड मोननो थाखाय जे हाबा मावदों बियो राजखान्थि नङा बियो हारिनि उदांस्रिनि थाखाय मावनाय खामानिसो हारिनि रैखाथिनि थाखाय मावनाय खामानिसो हारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय मावनाय खामानिसो बड'लेण्ड दाबिया राजखान्थि दाबि बड'लेण्ड मोननो थाखाय जि हान्थिनाय लामा बे हान्थिनाय लामाया राजखान्थि लामा नङा बे हान्थिनाय लामाया जाबाय रिभलिउसननि जांख्रिथायनि बिग्रायारिनि मोनसे लामा दा नंखायनो जोङो बेखौ बावनानै थांनो मोननाय नङा मानगोनां रायजोफोर आरो लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोनबो आं बयखौबो खावलायनो नागिरो जे जेब्लायसिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बर' हारिनि सोमावसारनाया सोलिबाय थानांगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव भारत सरकारनि जि पलिसि बे पलिसिया नर्थ इस्टनि थाखाय एलाबा नङाब्ला दुलाराय भारतनि थाखाय गोदान गोदान रायजो बिग्राफोरनि थाखाय मा जागोन बेखौ बिथांमोना दाबो स्पष्ट रावजों बुंनो नागिराखै दा बेनिखायनो जोङो प्रेसार क्रिएट खालामनो थाखाय इन्डियायाव बबे बबे पलिसिजों हायो बे पलिसिफोरखौ लानो थाखाय जोङो गोबां रोखोमनि एक्सारसाइजफोरखौ जों खालामबाय थादों जोंनियाव लामाया मोननै दङमोन मोनसेया जाबाय डेम'क्रेटिक सोमावसारनाय गुबुन मोनसेया जाबाय सिलाय लानानै सोमावसारनाय आरो सिलाय लानानै सोमावसारनायनि जि लामा बेखौबो जोङो दुलाराय बर' रायजो राजाफ्रा जेब्ला सिजफायाराव फैबाय बै समनिफ्रायनो जोङो बेखौ जेरैखि जाया प्रेसार होनानै खौसे जानानै जुजिनानै जेंना सुस्रांनायसिम लांनो हायो नामा बेखौ जोङो नाजाबोदों दिनै मोनसेबो लामाखौ जों नागाराखै डेम'क्रेटिक मुभमेन्टआथ' एनि टाइम दङ जोंनियाव दुलाराय बर' फरायसा आफाद बै समाव बिपिएसि दङमोन आबोद जिमान आफाद दङ बयबो ज' ज' सोमावसारबोदों जोंनि बर'नि आफादफ्रा आरो फारसेथिं जेला बिएलटिनि सिजफायार जादों बै समाव बेखौ प्रेसार होनो थाखाय जेफोर मुभमेन्ट प्रग्राम जादों बेवहाय रायजो राजाफ्रा ओंखारदों एनडिपिआ 2005 मायथाइनिफ्राय सिजफायार जाजेननायनिफ्रायनो जेसेबां एनडिपिआ खावलायदों बे एनडिपिनि खावलायनाय महरै रायजो राजाफ्रा जों बयबो राजा लामायाव फैदों सरकारखौ नारसिनदों धरना होदों रेलि खालामदों रेल होबथादों नेशनेल हाइवे होबथादों जाहाथे जि हाबाफारिखौ गणतान्त्रिक भावे मावनानै प्रेसार होनो हायो बेखौ जोङो मावबोबाय थादों मानोना जोंनो आलादा रायजो नांगौ दा बेनिखायनो नैबे समाव जों बयबो साननानै लानाङा मानगोनां रायजोफोर सुथुरा लोरबां जाबाय होननानै सुथुरा दाबो लोरबां जायाखै सुथुरा गोख्रोङैनो दङ दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव सुथुरफ्रा जेरै गोख्रोंमोन दिनैबो एखे गोख्रोङैनो दङ गावसोरनि थाखाय माबा माबि मावनानै लागासिनो दङ दिनै एनआरसि खालामदों गावसोरनि सार्थआव दिनै 6 क्लज 6 खौ आसाम एकर्डनि क्लज 6 खौ इमप्लिमेन्ट खालामनायनि कमिटि दादों आसाम एकर्डनि क्लज 6 आव मा दङ 2 नं फारिलाइयाव मा दङ आसामनि हारसा मानसिफोरनि रक्षा कवच मोननांगौ हारसा मानसिफ्रा रैखाथि थाबसि मोननांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांदों आरो बेवहाय
बिथांमोननिल' दाबिखौ दैखांनानै जिहेतु सुक्ति खालामदोंमोन बिनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि बै समनि सानसुमा खुंगुर बसुमतारिमोननि दिननिफ्रायनो दिनैसिम बे क्लज नाम्बार 6 खौ बड'जों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेलफ्राबो होबथाबोदों। दा दिनै बिथांमोना मोनसेनि उनाव बबे मोनसेबा हाबाफोरखौ मावफुंनो हायाब्ला जायखौ मावनानै जोंखौ लोरबां खालामनो हायो आरो गावसोरखौ गोख्रों खालामनो हायो बे हाबाफारिफोरखौ बिथांमोना मावनो खाबु लाबाय थायो। दिनै एनआरसिनि परिबेश गुबुन गुबुन परिबेश फैनाय लोगो लोगोनो दिल्लीनि मानसिफ्रा सानबाय जे दिनै जोंनि थांखिखौ बेवहाय इमप्लिमेन्ट खालामनो हानाय मोनसे लामा फैबाय आरो बेखौनो आसामनि माखासे सानसुमैफ्रा जौगानाय हारिफ्रा खौसे जानानै दिनै बिथांमोना आसाम एकर्डनि 6 नाम्बार दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों, जेराव बे आसामाव बिथांमोननि राजखान्थि एमपिआ बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगोन, एमएलएआ बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगोन, गोजौनिफ्राय गाहायसिम जेसेबां राजखान्थिनि खाबु बियो बिथांमोननि थाखाय जानांगोन, साख्रि बाख्रि स्टेट गभर्नमेन्टनि जेसेबां ओंखारगोन 100% बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगोन, राव थुनलाइ हारिमु गासैबो बिथांमोननियासो थांना थानांगोन। जोंनि बेवहाय हांखो मोनसेबो लिरनाय गैया आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला बिथांमोननि बे पलिसिया फैयो लोगो लोगोनो जोङो क'क्राझाराव इन्टेलेक्चुवेल मिट लिंनानै गुवाहाटीआव बर'नि जेसेबां माहारि आफाद दङ गासैखौबो लिंनानै जों ज' जानानै सावरायनानै माहारि आफादफोरनि सागान लानानै भारत सरकारनो जोङो मेम'रेन्डाम हरदों, आसाम सरकारनो मेम'रेन्डाम हरदों जे जेरैखि जाया बियो इमप्लिमेन्ट जानो मोना आरो बे इमप्लिमेन्ट जानो थाङोब्ला लोगो लोगो जोंनि रैखाथिखौबो भारत सरकारा रोखा खालामनानै होनांगोन। जोङो बिथांमोननो दाबि दैखांदों। दा नंखायनो रायजोफोर दिनै बिथांमोननि जि षड़यन्त्र जि खैसारि बे मालाबाबो खम जायाखै। बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट दिनैसिमबो होआसै, सेल मोनसे दानानै होदों, थाखा फैसा होआ, बेसेबांबा दुर्बल मास्टारा गैया, जोंहा राव रोङै मास्टार थिसनगासिनो दङ। बिटिसि आवबो बेबायदि जादों होननानै बहाबा बहाबा जों रेकर्ड मोनदों। आङो बिथांमोनखौ खावलायदों हायार सेकेन्डारि सेक्सनानो जाथों कलेज सेक्सनानो जाथों बेवहाय जाहाथे बिथांमोना नोजोर होयो। उदांस्रिनि 50 बोसोराव दिनै मोजां सोलोंथाइ मोनैनि थाखाय जोंनि हारिया गोग्लैसोनानै थानो गोनां जाबाय। दिनै जि एसे सुबिदा मोनदों बेजोंनो जोंनि मानसिया गिबियाव बांसिन सोलोंथाइनि सुबिदाखौ मोननांगोन, साख्रि बाख्रिनि सुबिदाखौ मोननांगोन, जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा नांगौ बायदि अनसुंथाइखौ मोननांगोन। बे गासैबो सुबिदाखौ जाहाथे जोंनि मानसिया मोनग्रोयो बिनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नोजोर होनांगोन। आं बिथांमोनखौ खावलायदों। दा मानगोनां रायजोफोर बिथांमोना आखाइजों बुनानै जोंखौ बुथारनो नागिराखै, नाथाय जोंखौ ओंखाम रसा नांहोनानै फोथैनो नागिरो। बे पलिसियाव थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो नैबे समाव जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रिया बारा मोजां जानाय नङा रायजोफोर। जोङो खौसे जानांगोन आरो बयबो मिथिगौ, बयबो बुङो, उन्दैनिफ्राय बोराय बुरै बयबो गावसिनि खुगायाव जोंनि बर' हारिनि खुगायाव रायलायो जोंनो खौसे नांगोन, खौसे नांगोन। दिनै खौसे होननाय सोदोबा बेसेबांबा बेसेन गोसा सोदोब बर' हारिनि थाखाय। दा नैबे समाव जों खावलायगोन जे बर' हारियाव गावस्रानायनि खामानिखौ जाहाथे रावबो मावा, बेखौ जोङो बिथांमोनखौ बयखौबो खावलायगोन। बिग्रायारिफोरनि गेजेरावबो गावस्रानाय दाफैथों, राजखान्थिनि गावस्रानायखौबो फोजोबनो थाखाय जोङो आवगायबोगासिनो दङमोन। दिनै मा जानानै दङ जोंहा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रासो मिथिसिगौ। जेला बयबो खौसेनि खोथा बुंबाय, खेबनै जोंहा एमपिआ गोमानांबाय आरो नै आथिखालाव बुंगासिनो दङ बेसेबांबा थैजों मोननाय, बेसेबांबा जांख्रिखांनानै सोमावसारनानै जुजिनानै मोननाय जि बिटिसि बेखौबो सेनो थाखाय माखासे आवगायबोगासिनो दङ। गोबां षड़यन्त्र जायो गुवाहाटीनिफ्राय, बिथांमोना सिगाङाव फैया, नैबेनि मानसिफोरखौ सिगाङाव फसङो, नाथाय टटेल डिजाइना स्ट्रेटेजिया रिमट कन्ट्रला गुवाहाटीनिफ्राय जाबाय थायो आरो बै मानसिफोरनि खैसारियाव जों गाब्रनानै जों गावस्रानो गोनां जायो, गावजों गाव नांलाय खमलाय खालामनो गोनां जायो। बिदा फंबायनि गेजेराव बायदिसिना थासारिया फैयो, बेखौ जों जाहोनो ना जाहोआ बियो जोंनि आखायावबो दङ रायजोफोर। मालाया जोंखौ जेसेबां खैसारि खालामदों, नों गोख्रों जायोबा मालाया नोंखौ जेबो खालामनो हाया। दा नंखायनो जों सांग्रां जानांगोन। दा बेनिखायनो थांनाय समाव जि जाबाय जाबाय, बे गासैखौबो बावनानै जायखिजाया फरगेट एन्ड फरगिभ, बावगारदो आरो निमाहा होलायलायदो। आंबो फंनैसो गाज्रि बुंद्रायबायबा आंबो निमाहा बिबाय, सोरबायाबो बुंबायबा सोरखौबा दुखु नांनाय बिबो बुंनांगोन आरो हारिनि गेजेराव बायजोआव हायाबाबो सिङावबाबो खौसेथिखौ लाबोनांगोन होननानै जोंबो आगानसे आगानै आवगायलांनानै माखासे खोथाफोरखौ सावरायनायाव जोङो बिथांमोनजों बाहागो लाहैबाय, जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरजों।
दा जोङो आसा फारिनानै दङ जे खौसेथिया फैगोन खौसेथिया बिग्रायारिफोरनि गेजेरावल' नङा राजखान्थियावबो माखासे सावरायलायनायनि गेजेरजों माखासे एंगारलायनाय नागारलायनाय माखासे गावबा गावनि गेजेराव संशोधन खालामलायनायनि गेजेरजों खौसेथिया फैगोन जों बिखौ लामा नायदों नाथाय बियो जागोन ना जाया बिखौ बुंनो हानाया आंनि खुगायाव बा आंनि रावाव बा आंनि आफादनि गेजेरजों बुंजोबनो हानाय आंनियाव बेवहाय खुनु दायित्व गैया जों लुबैनोसो हायो जों हास्थायनोसो हायो जों खावलायनोसो हायो नाथाय मावनांगौआ सासे सासे दैदेनगिरिनि बिबान जाहैबाय बयनिबो आखायावसो थाहैबाय बियो दा नंखायनो रायजोफोर दिनैनि समा जोबोद मोनसे गाज्रि सम हारिनि थाखाय बुंनो थाङोब्ला दिनै नंगौ नांलाय खमलाय बुथार बुनाय बायदिसिना थासारि गैया नाथाय जिखौ नुदों जोङो सिगाङाव जोंनि सायाव खैसारिया बारानिफ्राय बारा जादों समाजारि थासारिखौ नायबा जोबोद दुखुनांथाव मोनसे समाव गुजरात हारियाना शिलंआव खैला जावनो थांदोंमोन जोङो बै समावनो जोबोद दुखु खालामोमोन नाथाय दिनै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि गोदाव सोराव जाबाय ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा बियो जोंनि थाखाय साननो गोनां जादों ओंखायनो दिनै सुबुं गौमानि गेजेरजों आङो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ खावलायनो सानदों जोंनि गामिनि जि सिस्टेम गामिनि आफादफ्रा गोख्रों जानांसिगोन गामिनि समाजा गोख्रों जानांसिगोन आइजोआनो जाथों हौवाफ्रानो जाथों जोंनि समाजखौ जोङो रैखाथि होनांगोन दिनै टाउन सहराव ओंखारबोयोबा गावनि जायगानिफ्राय बाहेरायाव ओंखारबोयोबा जोंनि गथ'फ्रा जोंनि लाइमोनफ्रा गोबां समाव गावखौनो हमथानो हाया गावखौनो हमथानो रोङै बायदि आखल मोनसे सोमजिबोदों नोंथांमोना नुदों पेपार मिडियायाव वाट्सएपआव फेसबुकआव सोरबा ओरै गोमाहैबायनो सोरबा ओरै थैबायनो बिराद बारानिफ्राय बारा जादों बे साननैसोआव दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंनियाव ओरैबायदि सरकारि सिस्टेम गैया जोङो बेखौ चेक खालामनो हायो आरो जोंजों साखाथि फाखाथि रायजो जानाय गोबां मानसिफ्रानो जोंखौ सुथुर बायदिसो लायो बेनिखायनो जोंनि गाज्रि जानायखौ बिथांमोना अरायबो हास्थायो दा नंखायनो जोंसो साबधान जानांगोन आङो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ खावलायदों नोंथांमोनानो जोंनि हारिनि इयुन जोंनि हारिखौ रैखाथि होनांगौबा दिनै सासे सासे फरायसाया सासे सासे लाइमोना हौवासायानो जाथों हिनजावसायानो जाथों गोग्गो आरो गोख्रों जानांगोन रोंखा राखा जानांगोन हिउमेन रिसोर्स जानांगोन सुबुं धोन जानांगोन अब्लासो बर' हारिया जौगालांनो हागोन मोनसे समाव जौ जुवाजों जुजिबोबाय दिनै ड्राग्सनि खोथा फैदों दिनै चिरां जिल्लायावनो गोबां ड्राग्स जादों बे ड्राग्स जानायनि जि थासारि बे जोंनि थाखाय बिराद डेन्जार आरो बेवहाय माखासे हानजा माने माखासे जि मा होनो बेखौ गाज्रि सुबुंफ्रा दिनै सिङाव गोबां खामानि मावदों जोंनि हारिखौ मोजां मोनै सुबुंफ्रा बोरैहाय जोंनि ओनसोलफ्राव ड्राग्स होनानै गाज्रि मुवा बेसाद होनानै जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामनो हायो बे खैसारियाव बिथांमोना हाबबोदों ओंखायनो जाहाथे जोंनि मानसिफ्रा सामोल जायो सांग्रां जायो आं नोंथांमोनखौ खावलायबाय लामान गोनां रायजोफोर सोमावसारनाया जादों सोमावसारनाया जाबोदों सोमावसारनाया जाबाय थागोन जेब्लायसिम आलादा रायजोआ जाया सोमावसारनाया जाबाय थागोन बेवहाय खुनु माने गोनो गोथो थानो नाङा दिनै सरकारजों रायलायनायाव बिथांमोना गोबां गोनो गोथो खोथाफोरखौ बुङो जोङो सोमावसारगिरिफ्रा बिग्राफ्रा नाथाय गोनो गोथो जानो मोननाय नङा जोङो गोनो गोथो जानो मोननाय नङा सोरबा बुंदों जों सुक्ति खालामगोन माबा खालामगोन बायदिसिना बे सुक्ति बायदिसिनाफ्रा जेरैबायदि सरकारा लुबैदों मालायफ्रा जेरैबायदि लुबैदों बेबायदि खालामनांगौबा मालाबानो खले जालाङो नाथाय बेफोरखौ जों खालामनो हाया रायजोफोर बिएसि मोनखांनायनि उनाव बिटिसि मोनखांनायनि उनाव दायो माबा मोनसे मोननांगौब्ला जोङो मोनसे मोजां बेबस्था मोननांगोन जाय जोंनिखि फैगौ 100 बोसोर बर'फ्रा जाहाथे सिरि गोजोनै आलो गोजोनै रायजो जानो हायो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ दोनथ'आजासे मावलांनो हायो गेलेनाय बिथिङावनो जाथों हारिमु बिथिङावनो जाथों आबाद बिथिङावनो जाथों रांखान्थियावनो जाथों सोलोंथायावनो जाथों गुबुन खामानिफोरखौ जाहाथे जोङो गोसो होसारनानै उदाङै मावनो हायो बेबायदि मोनसे बेबस्था रांखान्थिनि बिथिङाव होन राजखान्थिनि बिथिङाव होन गासैबो संबिधानिक आयेनगत बिथिङाव होन बेबायदि मोनसे बेबस्था मोनबासो जोङो गनायनानै लानो हागोन दा बेनिखायनो सरकारखौ जोङो अराय सम बे प्रेसारखौ होनो हानांगोन जे जेरैखि जाया बिथांमोना जाहाथे जोंखौ बेबायदि मा होनो थांखिनिफ्राय दोरद होनो हाया आरो जोंनि थांखिखौ सुफुंनायाव बिथांमोना खामानि मावनो बाध्य जायो बिनि थाखाय जों प्रेसार होबाय थानांगोन दा नंखायनो रायजोफोर आं बे समाव गोबां खोथा बुंनो सानाखिसै बोथोराबो जोंजों एसे मदद होबाय बिथांमोना दिनै लैहोर फैनानै भारत सरकारनो जों जि मेसेज होनो नागिरदों
गोबाङानो बुंदों बावैसो एनआरसिनि रिजाल्ट होबाय ओरै जाबाय सोमावसारनायनि हाबाफारिखौ लाथ'वाबा मोजां जागोन नामा ओरै जागोन जों बुंदों नङा सोमावसारनायनि बेनो सम दिनै भारत सरकारा जम्मु काश्मीराव जुदि बिथांमोना गाज्रि थासारियावनो मोननै इउनिट टेरिटरि सृष्टि खालामनो हायोबा मोजां थासारियाव जोंनो मानो सोरजिनानै होनो हाया दा ओंखायनो गांदों जों उखैदों जों दुखु जालायाव गोग्लैदों जों गासैबो जेंनायाव दङबा जोंनि हा हुआ रैखाथि गैया दिनै जों मानो सोमावसारनाङा जों मानो बिनाङा जों मानो आन्दोलन खालामनाङा जों मानो दाबि दैखांनाङा बिनि थाखाय खुनु सम तारिख गैया जों आवगायलांनांगोन दा बेनिखायनो दिनै बेवहाय सुबुंगौमा जाबाय आरोबाव सुबुंगौमा जाबावगोन बिनि उनाव दिल्लीयावबो अल इन्डियानि रायजो बिदाफोरनि माखासे सेमिनार आरो आन्दोलनफोर दङ बेजों जोङो गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन दिनै गोबाङानो सोंदों जे नोंसोरनि दाबिजों हिरा सरनिया गाज्रि मोनगोन नामा बर'फ्रा गाज्रि मोनगोन नामा आं खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों सोरबाया बुजि मोनै मानसिया गाज्रिबो मोनगोन दुखुबो मोनगोन नाथाय जेला बुजिगोन बिथांमोनाबो बेखौनो जों मानिनानै लागोन बिथांमोना दिनै वान साइडेडल' सानदों बिनिखायनो नुबाय दाख्लैबावै पस्टेल डिपार्टमेन्टआ मायबा मोनसे गोरोन्थि खालामदों बेवहायबो बर'फोरखौसो रायो माने ओरैबायदि जोंखौ ओरैबायदि सिं गोरबोआव बिथांमोना सुथुर खालामनानै लाबाय लामाल' नांगौ रायनो बर'फोरखौ दा बिखौ मालाय जों बोरै फाहामनो हानो नङा होमबा बिनिथ' मुलिया जोंनियाव गैयाना नों गोसो जानानै सोरखौबा गाज्रि मोनबायबा बेखौ मा होननानै जों फाहामहैलायखो जुदि बियो बुजियोबा जों बेखौ बुजायनो हायो नाथाय बुजिनानैनो गाज्रि मोननायखौथ' जों बुजायनो हाया আমি ভারত সরকার আর অসম সরকারক এইটোৱে আহ্বান জনাব বিচাৰিছো যে যি জাস্টিস আপোনালোকে ডিলে কৰি আছে এই জাস্টিসটো অতি শীঘ্ৰে দিব লাগে নহলে যি লোক এই অঞ্চলৰ ৰাইজে যে আগুৱাই যাব পৰা নাই উন্নয়ন আৰু নিৰাপত্তা পোৱা নাই ইয়াৰ কাৰণে দোষী কিন্তু আপোনালোকে হ'ব তেলেঙ্গানা গঠন কৰাৰ পিছত ভাৰতত নতুন ৰাজ্য বা ইউনিয়ন টেৰিটৰি সৃষ্টি হ'ব এই কথাটো আমি মানে এই সময়ত চৰকাৰৰ কথাটো চাই পেলাই আমি আশা কৰা নাছিলো এই সময়ত চৰকাৰে ক'লে যে তেলেঙ্গানা এটা পাৰ্টিকুলাৰ এটা সিচুৱেচনৰ কাৰণে আমি গঠন কৰা হ'ল ভাৰতৰ যেতিয়া নতুন পলিচি হ'ব তেতিয়া আপোনালোকে ৰাইজ পাব আপোনালোকৰ সমস্যা সমাধান হ'ব আমি বাদ চাই থাকিলো আমি আশা কৰিলো আমি ভাবিলো যে আমাৰ যেটো জাস্টিস আমাৰ যেটো ন্যায় এটো কেতিয়াও ডিনাই নহব আমি বঞ্চিত নহম আজি নহয় কালি আমি ন্যায় পাম আমি সাংবিধানিক ন্যায় পাম আইনগত ন্যায় পাম ঐতিহাসিক ন্যায় আমি পাম সামাজিক ন্যায় পাম সাংস্কৃতিক আৰু ভাষাৰ ন্যায় পাম অৰ্থনৈতিক ন্যায় আমি পাম শিক্ষাৰ অধিকাৰৰ ন্যায় আমি পাম এইটো আমি আশা কৰি থাকিলো কিন্তু সেই সময়ত ভাৰত চৰকাৰে এটা ডাঙৰ সিদ্ধান্ত ললে যে জম্মু কাশ্মীৰৰ নিচিনা এখন ৰাজ্যক দ্বিখণ্ডিত কৰি পেলাই দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি গঠন কৰিলে আমি সকলো আচৰিত হলো আজি ভাৰতৰ সংবিধানৰ এই ব্যৱস্থা আছে তেখেতসকলে আৰ্টিকল 371 টো আজি ব্যৱহাৰ কৰি পেলাই ৰাষ্ট্ৰপতিৰ দ্বাৰা তেখেতসকলে সকলো ক্ষমতা ব্যৱহাৰ কৰি এটা দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি সৃষ্টি কৰি দিলে আমি হেতু ওয়েলকাম কৰিছো আমি এই কাৰণে ওয়েলকাম কৰিছো ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই তেখেতে নিজে পাৰ্লিমেণ্টত কৈছে আমি দুটা কাৰণত জম্মু কাশ্মীৰ ৰাজ্যটো দ্বিখণ্ডিত কৰি দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি বনাইছো এটা হ'ল সন্ত্ৰাসবাদী পাকিস্তানৰ পৰা অহা সন্ত্ৰাসবাদীবিলাকে কাশ্মীৰত বসবাস কৰা ভাৰতীয় নাগৰিকসকলক সদায় হাৰাশাস্তি কৰে সদায় মানে ডিস্টার্ব কৰে আৰু তাত শান্তি আৰু নিৰাপত্তা নাই গতিকে ইয়াৰ এটা ব্যৱস্থাৰ এটা সিস্টেমৰ এটা পৰিৱৰ্তন আনি পেলাই তাত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগিব আমি এই কথা ভাল পাইছো আমি টেৰৰিজম কেতিয়াও সমৰ্থন নকৰো এটো পাকিস্তানেৰ হওক পৃথিৱীৰ যিকোনো প্ৰান্তৰে হওক বা আমাৰ অঞ্চলত আমাৰ দেশৰে হওক সন্ত্ৰাসবাদ আমি কেতিয়াও প্ৰশ্ৰয় নিদিও আমি কেতিয়াও এইটো মানে সহ্য নকৰো ভাৰত চৰকাৰে সন্ত্ৰাসবাদী ৰোধ কৰিবৰ কাৰণে জম্মু কাশ্মীৰটো যদি দ্বিখণ্ডিত কৰিছে দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি সৃষ্টি কৰিছে এইটো আমি ওয়েলকাম কৰিছো আৰু একে সময়তে তেখেতসকলে কৈছে যে ভাৰত চৰকাৰে আবণ্টন কৰা যিবিলাক ধন যিবিলাক উন্নয়ন পুঁজি যিবিলাক ভাল স্কিম এইবিলাক কাশ্মীৰী নাগৰিকসকললৈ গৈ নাপায় আধা বাটতে কোনোবা ৰাজনৈতিক নেতাবিলাকে
কোনবা দল পাৰ্টিয়ে কোনবা ব্যক্তিয়ে খাই পেলাই শেষ কৰে আৰু কাশ্মীৰ লাডাখত সঁচা অৰ্থত উন্নয়ন হোৱা নাই স্বাধীনতাৰ ৭২ বছৰত এই কাৰণে আজি লাডাখটো ইউনিয়ন টেৰিটৰি গঠন কৰি পেলাই তেখেতসকলে তাক উন্নয়ন আনিম বুলি পেলাই আজি ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া পাৰ্লিয়ামেণ্টত কৈছে আমি ভাল পাইছো কথাটো যদি তেনেকৈ হয় আজি আমাৰ ক্ষেত্ৰত কি হ'ব বদলেন যে আন্দোলন এইটো ভাৰতৰ সবচেয়ে পুৰণা এটা আন্দোলন কাৰণ তেলেংগানা যি ৰাজ্য গঠন কৰা হ'ল এই তেলেংগানা 1967 পৰাহে এই সংগ্ৰাম আৰম্ভ হৈছে আৰু বদলেন আন্দোলন 69 পৰাহে আৰম্ভ হৈছে কিন্তু বদলেন আন্দোলন ইয়াতে আগত 1967 পৰাহে ব্ৰিটিছে উদ্যাসল দাবী কৰাৰ পৰাহে ৰাজনৈতিক সংগ্ৰাম আৰম্ভ হৈছে আমি ইমান দিনে বাদ চালো ইমান দিনে সংগ্ৰাম কৰিলো ৫,০০০তকৈ অধিক নিৰী মানুহ শহীদ হৈ গ'ল ২০,০০০তকৈ অধিক জেলত যাব লগা হ'ল হাজাৰ হাজাৰ সা সম্পত্তি ঘৰ বাৰী জ্বলি গ'ল বহুত মানুহ পংগু হৈ গ'ল নিজৰ দেশত উত্তৰাখণ্ড ঝাৰখণ্ড ছত্তীশগড় ৰাজ্য গঠন কৰি দিলে আমাৰ চকুৰ আগতে তেখেতসকলে তেলেংগানা সৃষ্টি কৰি দিলে আৰু আমাৰ চকুৰ আগতে নিবিচাৰিলেও আজি কাশ্মীৰটো দুখণ্ডিত কৰি দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি গঠন কৰি দিলে আৰু আমি 50 বছৰ চিঞৰি থাকিলো আজিলৈকে আমাক জাষ্টিস দিয়া নহল ন্যায় দিয়া নহল কি কাৰণত আমি কি দোষ কৰিলো আমি ভাৰতৰ নাগৰিক হয় নে নহয় ভাৰতৰ সংবিধানটো আমাৰ কাৰণে প্ৰযোজ্য হয় না নহয় আৰ্টিকেল 2 আৰু 3 এর স্পিৰিটটো কি ইয়াৰ উদ্দেশ্যটো কি ভাৰতৰ সংবিধানৰ আৰ্টিকেল 2 আৰু 3 আমি কি বিচাৰিছো আমি শান্তি বিচাৰিছো আমি সমাধান বিচাৰিছো আমি নিৰাপত্তা বিচাৰিছো আমি উন্নয়ন বিচাৰিছো আজি ভাৰতৰ এছাম অসমৰ এছাম উন্নত জনগোষ্ঠী বিলাকে আজিও কৈছে আমি সুৰক্ষিত নহয় আমাক ৰক্ষা কবচ লাগে আমাক নিৰাপত্তা লাগে আমাক সংবিধানৰ অমুক ব্যৱস্থা লাগে তুমুক ব্যৱস্থা লাগে আৰু তেখেতসকলৰ কাৰণে আপোনালোকে বহুত কিবা কিবি কৰিবলৈ চিন্তা কৰি থাকে কিন্তু যিসকলে স্বাধীনতাৰ 50-70 বছৰ 72 বছৰত আজি বিভিন্ন অধিকাৰৰ বঞ্চিত হৈ ৰল আজি সঠিক সঁচা অৰ্থত শিক্ষাৰ অধিকাৰ পাবলৈ সক্ষম নহল ভাষা সংস্কৃতিৰ অধিকাৰ পাবলৈ সক্ষম নহল আজি যিসকলে আজিলৈকে ভূমিৰ নিৰাপত্তা পাবলৈ সক্ষম নহল এই সকলৰ কথা চিন্তা নকৰিলে যিসকলে আজি অৰ্থনৈতিক মানে যিটো অধিকাৰ পাব লাগে সেই পাবলৈ সক্ষম নহল এই কথা কিন্তু চিন্তা কৰা নহলে তো এই কাৰণে আজি এটা সোণালী সুযোগ সংগ্ৰামীসকলে কৈছে যে বদলেন সমস্যা সমাধান হ'ব লাগে আনপিডি দিল্লীত বিজেপিৰ এবসলুট মেজৰিটি এটা চৰকাৰ আছে আৰু ভাই কাহানিৰ পৰা বিজেপিয়ে কৈছে আমি স্মলাৰ ষ্টেটটো আমি মানি লওঁ আমি গঠন কৰোঁ মানে এই স্মলাৰ ষ্টেটৰ পক্ষপাতী এই কাৰণে আজি গোৰ্খালেণ্ডৰ যোন কৈছিলে আমি সমাধান কৰি ডিসিশন লৈ পেলাই আগবাঢ়ি গ'ল আমি আহ্বান কৰিছো যে বদলেণ্ডৰ ক্ষেত্ৰত ভাৰত চৰকাৰে আগবাঢ়ি আহিব লাগে বদলেণ্ড সৃষ্টি কৰা মানে ভাৰতত আৰু এটা ভাল শান্তি এটা সম্প্ৰীতিৰ এটা নতুন ৰাজ্য গঠন হ'ব ইয়াত এটা মানে উন্নয়ন সকলো পাবলৈ সক্ষম হ'ব ন্যায় সকলে পাবলৈ সক্ষম হ'ব ভাৰত চৰকাৰৰ যিবিলাক সহযোগী স্কিম বিলাক আছে এইটো ৰুট লেভেললৈকে কাম কৰাৰ সক্ষম হ'ব এই গোটেই সম্ভৱ হ'ব যেতিয়া বদলেণ্ড সৃষ্টি হ'ব আৰু বদলেণ্ড কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ বিৰোধী নহয় শেহতীয়াভাৱে হীৰাখৰণীয়া ডাঙৰীয়াই যিটো দ্বিতীয়বাৰ কোকৰাঝাৰৰ এমপি হ'ল এমপিটো হৈ গ'ল কিন্তু নিজৰ মানুহবিলাকক যিসকলে নিজৰ সমষ্টি বাকী এই সকলোকে দ্বিখণ্ডিত কৰি ৰাখিবলৈ চেষ্টা কৰিলে নিজৰ ৰাজনৈতিক লাভালাভৰ কাৰণে ভাৰতৰ সংবিধানৰ তেখেতে যাই পেলাই শপত খালে যে মই সংবিধানৰ ৰক্ষা কৰিম শান্তি সম্প্ৰীতি ভাৰতৰ নাগৰিকবিলাকৰ কাৰণে কাম কৰিম কিন্তু আজি আহি পেলাই তেখেতে নিজৰ সমষ্টিত বড়ো অনাবড়ো বিভাজন কৰি ৰাজনীতি কৰাতে ব্যস্ত হৈছে বড়োসকলৰ মানে প্ৰতি মানে আজি যিটো ভয় দেখুৱাই পেলাই অনাবড়ো সকলক একত্ৰিত কৰিবলৈ ওলাইছে আমি শুনিলো ইদিনা মানে কথা এটা শুনিলো যে তেখেতে বোলে ইয়াতে খেনা বনাব বিটিএডি অবড়ো খেনা ৰাষ্ট্ৰসংঘই কেতিয়াবাই কৈছে পৃথিৱীত আৰু কোনো দেশে নতুনকে আৰ্মি ৰেজিমেণ্ট খুলিব নালাগে বুলি কয় ভাৰতবৰ্ষকো কৈছে নতুন আৰ্মি ৰেজিমেণ্ট খুলিব নালাগে আমিও দাবী কৰিছিলো অসম ৰেজিমেণ্ট নাগা ৰেজিমেণ্ট আছে যদি বড়ো ৰেজিমেণ্ট লাগে ভাৰতৰ অফিচাৰ বিলাক বলে আমাক হোম মিনিষ্ট্ৰী পৃথিৱীত আৰু নতুন ৰেজিমেণ্ট খোলা নহ'ব যদি পৃথিৱীত আৰু নতুন ৰেজিমেণ্ট খোলা নহয় কোনো সেনাই খোলা নহয়
এই ভাৰতৰ ভূখণ্ডতে বিটিএডি অঞ্চলত কেনেকৈ হীৰা খৰণীয়ে আজি খেলা খুলিব পাৰে ভাৰত ৰাষ্ট্ৰই কিন্তু চাব লাগিব অসম চৰকাৰে চাব লাগিব কেনেকৈ চৰকাৰী মানুহ এজনে খেলা খুলিবলৈ ইয়াতে ইমান সাহস কৰিছে ইয়াত ভাৰত চৰকাৰৰ চেংচন লাইসেন্স আছে নেকি ইয়াত অসম চৰকাৰৰ চেংচন এপ্ৰুভেল লাইসেন্স আছে নেকি এটো চৰকাৰে স্পষ্ট কৰিব লাগিব আৰু এই খেলা কিহৰ কাৰণে না পাকিস্তান চাইনাৰ লগত যুদ্ধ কৰাৰ কাৰণে না ইয়াত মানে আজি মানুহৰ মাজত ভুল বুজাবুজি সৃষ্টি কৰাৰ কাৰণে না কোনোবা এটা ব্যক্তিগত স্বাৰ্থত ৰাজনৈতিক লাভালাভৰ কাৰণে কাম কৰাৰ কাৰণে এই কথা স্পষ্ট কৰিব লাগিব আজি পৃথিৱী বহুত আগবাঢ়ি গ'ল এনেকুৱা সময়ত আৰু এনেকুৱা জাতিগত ধৰ্মগত সংগ্ৰাম মানে সংঘাতবিলাক আমি কেতিয়াও নিবিচাৰো আমি সকলো সমমৰ্যাদা সম অধিকাৰ বিচাৰো আজি আমি সংগ্ৰামী হৈ পেলাই বদলেণ্ড দাবী কৰি কোনো দিনে কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ বিৰুদ্ধে আমি এক কিঞ্চিত কাম কৰা নাই আজি তেখেতে যিবিলাক এলিগেশ্যন আনিছে তেনেকুৱা সংঘাতবিলাক বহুত ঠাইত হৈ গৈছে আমি দুঃখিত তেনেকুৱা সংঘাত আমাৰ অঞ্চলতো হৈছে ইয়াত আদিবাসী মানুহৰ জীৱন যাব লগা হৈছে বড়োৰো জীৱন গৈছে মুছলমান সকলৰ ভাইসকলৰ জীৱন যাব লগা হৈছে বড়োৰো জীৱন গৈছে কাৰোবাৰ ঘৰ জ্বলিছে বড়োৰো জ্বলিছে ইয়াৰ কাৰণে আমি দুঃখিত কিন্তু ইটো কিয় আপুনি ৰিপিট কৰিব বিচাৰে ইটো কিয় আপুনি পুনৰ ইয়াত মানে কৰিব বিচাৰে ইটো দুঃখিত কথা তো এই কাৰণে ৰাজনীতি কৰক মোষ্ট ওয়েলকাম ভাৰত এটা পৃথিৱীৰ সৰ্ববৃহৎ গণতান্ত্ৰিক দেশ ইয়াত সকলোৰে ৰাজনীতি কৰাৰ অধিকাৰ আছে ৰাজনীতিক দল খুলিব বিচাৰিছে খোলক দুটা তিনিটা পাঁচটা ৰাজনীতিক দল খোলক আমাৰ ক'বলগীয়া নাই কিন্তু কেনা সৃষ্টি কৰি পেলাই যিটো সংঘাত সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে তাত কিন্তু ক'ব লগা আছে যি অঞ্চল আজি ভাইলেন্সৰ মানে গৰাহত আজি 50 বছৰ কটাব লগা হৈছে যি অঞ্চলত আজি আমাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে ভাল শিক্ষা পাবলৈ সক্ষম হোৱা নাই ভাল বিদ্যালয় নাই ইয়াতে ভাল কলেজ নাই মহাবিদ্যালয় নাই ভাল এখন ইউনিভাৰ্চিটি নাই আজি বদলেণ্ড যিটো ইউনিভাৰ্চিটি যি সমস্যা আছে এই সমস্যা লৈ পেলাই হীৰা খৰণীয়ে কোনোদিন মাত মাতা নাই ইয়াত CIT আছে ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ আছে সাবজেক্ট নাই প্ৰফেসৰ নাই প্ৰিন্সিপাল বিলাক আছে নে নাই এইবিলাক কোনোদিন হীৰা খৰণীয়া ডাঙৰীয়া ইয়াত মাত মাতা নাই হাজাৰ হাজাৰ নিবনুৱা আছে আজি সেন্ট্রাল সার্ভিসত এমপ্লয়মেন্ট দিব লাগে ইয়াৰ কাৰণে মাত মাতিব লাগে স্টেট সার্ভিসত এমপ্লয়মেন্ট দিব লাগে ইয়াৰ কাৰণে মাত মাতিব লাগে এই অঞ্চলত ইন্ডাস্ট্রি আহিব লাগে সেলফ এমপ্লয়মেন্ট হোৱাৰ কাৰণে ভাৰত চৰকাৰৰ বহুত যোজনা আছে এতিয়া স্কিম আছে এইবিলাক ইমপ্লিমেন্ট হৈছে না এইবিলাক চাব লাগে কিন্তু ইয়াত এটাও শব্দ মাত নামাতে হস্পিটালৰ ডক্টৰ আছে না নাই স্কুলৰ অফিচাৰ আছে নে নাই এগ্ৰিকালচাৰৰ খেতি পথাৰত কি হৈছে ইৰিগেশ্যনত কি হৈছে এইবিলাক চাবলৈ আজি ৰাজনীতিক নেতাবিলাকৰ সময় নাই খালি সংঘাত সৃষ্টি কৰাৰে ব্যস্ত ইয়াতকে দুৰ্ভাগ্যজনক আৰু একো হ'ব নোৱাৰে এইকাৰণে মই তেখেতক আহ্বান জনাইছো দ্বিতীয়বাৰৰ কাৰণে MP হ'বলৈ সুযোগ পাইছে এই সুযোগটো আপুনি লৈ পেলাই সমাজ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰক সমাজ আগুৱাই যোৱাৰ কাৰণে কাম কৰক কিন্তু হিংসা সৃষ্টি কৰাৰ কাৰণে খেনা সৃষ্টি কৰি পেলাই সংঘাত আৰাৰ কাৰণে কাম কৰিলে আপোনাক কোনো সহযোগ কৰিব নোৱাৰিব আৰু এই অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মৰ আমাৰ ভাই দাদা সকলোকে মই আই ভাই সকলোকে আহ্বান কৰিছো আপোনালোকে বিবেচনা কৰি চাওক যি অঞ্চলত আমি বসবাস কৰো এই অঞ্চলটো আমি এটা হিংসা জৰ্জৰিত অঞ্চল কৰি ৰাখিম এটা সংঘাতৰ এটা পৰিস্থিতিত ৰাখিম এটা ঘৃণা আৰু মানে এটা ঘৃণাৰ মাজত আমি ৰাখিম না আমি এটা মানে দুৰ্যোগৰ মাজত ৰাখিম না আমি শান্তিৰ মাজত ৰাখিম এইটো আপোনালোকে বিবেচনা কৰক আমাক শান্তি লাগে তো মই এইটো আহ্বান কৰিছো যে আমাৰ সংগ্ৰাম চলি আহিছে চলি যাব যিমান শ্বহীদ হৈছে যিমান আজি পুলিচ মিলিটাৰী হাৰাশাস্তি হৈ গ'ল কোনোদিনে বদলেণ্ড সংগ্ৰাম থমকি ৰোৱা নাই আৰু থমকি নৰয় যেতিয়ালৈকে স্থায়ী সমাধান নহয় তেতিয়ালৈকে থমকি নৰয় এইখিনি সময়তে বদলেণ্ড গোৰ্খালেণ্ড বাকী সমস্যা সমাধান যিটো ৰাজনৈতিকভাৱে সমাধান কৰিব লাগে ইয়াৰ লগতে মই সংগতি ৰাখি ক'ব বিচাৰিছো উগ্ৰপন্থী সমস্যা সমাধান কৰাটো ভাৰত ৰাষ্ট্ৰৰ পলিচি আছিলে অসম চৰকাৰৰ পলিচি আছিলে আজি যিসকলে সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰি শান্তি আলোচনাত আহিছে অতি শীঘ্ৰে তেখেতসকলৰ লগত চুক্তি মানে সমাধান কৰিব লাগে এটা ভাল এটা পৰিস্থিতি যিহেতু আহিছে অলৰেডি সকলো আগবাঢ়ি
হারিয়ে আহিছে এই ভাল এটা পৰিস্থিতি পৰিৱেশৰ সুযোগ লৈ এটা সমাধান সূত্ৰ ওলাব লাগে আৰু স্থায়ী সমাধান আনি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰি যিসকলে নিজৰ অধিকাৰৰ কথা কৈ পেলাই উন্নয়নৰ কথা কৈ পেলাই অস্ত্ৰ লৈ সংগ্ৰাম কৰিছিলে তেখেতসকলক মূল খুঁটিত আনি পেলাই নিজৰ পৰিয়ালত থাকি সামাজিক উন্নয়নৰ কাৰণে অৰ্থনৈতিক উন্নয়নৰ কাৰণে এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিবলৈ সুযোগ দিয়াৰ ব্যৱস্থাটো কৰিব লাগে মই চৰকাৰক আহ্বান জনাইছো ৰাইজেফোৰ गोबां खोथा बुंनो सानाखिसै बयबो मिथिखागौ सोमावसारनाया सोलिगासिनो दं आरो सोलिबाय थागोन बेवहाय गोनो गोथो गैया नाथाय समाजखौ मोजाङै लाखि अनलायनानै संसार जा गावस्रा गावस्रिफोरखौ बारा जोङो बरायनाङा जोङो हारियाव जेसेबां हायो खौसेथि लाबोनायनि थाखाय जों बयबो नाजानांगोन मानोना बयबो मिथिगौ खौसेयानो गोहो बै समाव बिनिखायनो सोमावसारगिरिफ्रा बुंदोंमोन बड' अफ दा वर्ल्ड इउनाइट क'क्राझारनि नङा चिरांनि नङा काशिकत्रानि नङा आसामनि नङा बेंगलनि नङा बांलादेश नेपालनि नङा सारा मुलुगनि बर'फ्रानो खौसे जानांगौ होननानै स्ल'गान होदोंमोन नङा होमबा होसिख्रावदोंमोन आरो 50 बोसोर होसिख्रावनानै दाबो बे खोथाखौनो जुदि जों बुजियाब्ला बिनिफ्राय दुखुनांथाव आरो जेबो थानाय नङा दा नंखायनो बयबो जाहाथे जों खौसेखौसो बरायगोन गोनो गोथो जानो नाङा आरो मालाया बुंनाय बायदि मालाया षड़यन्त्र खालामनाय बायदि जोङो मालायनि षड़यन्त्रआव मालायनि जियाव गावनि गोदनाखौ अरायसम आथिंखौ अरायसम सोना लानो थाखाय राजि जानो नाङा हारिया थांनांगौबा जों हारसिङैनो थानांगोन हारसिङैनो नाजानांगोन मानोना नोंनि दुखु नोंनि खैफोदाव आय अनफायग्रा बे मुलुगाव बारा दायो नुनो गैया ओंखायनो दिनै गावजों गाव अनलायनांगोन सोर ओंखाम मोनजादों सोर ओंखाम मोनजायाखै सोर गथ'फोरखौ लेखा फरायहोनो हादों हायाखै मा जेंना दङ गैया गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव नायलायलायनांगोन खौरां लानांगोन रायलायलायनांगोन मालाया मा बुंबाय थागोन बियो जों जेला जौगालांगोन जोंनिया लेखा फरायनाया जेला बांगोन डाक्टार इन्जिनियार आईएएस अफिसारा बांगोन रां रुपा गोनां मानसिया बांगोन गिदिर राजखान्थिनि नेता ओंखारगोन अब्ला मालाया जोंनो ओरैनो लामा हगारना होनो गोनां जागोन दा नंखायनो आं बेखिनि खोथाखौ बुंबाय बयनिसिमबो दिनै बेवहाय लैहोर बाहागो लाफैनानै सुबुं गौमाखौ जाफुंसार होनायजों लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारनो गोख्रों खौरां हरनो हानायनि थाखाय बयनोबो रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया जय बर' हारिनि जय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसिम आं बे समाव साबायखर बावदों आरो दिनै बेयाव फैनाय रोजा रोजा रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरिफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादगिरिनि बिबुंथिजों फिन जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे रोखा जाफिननो हाबाय होननानै मिजिंथिदों बेनिखायनो जेबो गोनो गोथो जायाजासे दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रग्रेसिभ एबा जोंनि जुथाइ सोमावसारारि आफादजों फोसावजानाय मोनफ्रोमबो हाबाफारियाव लैहोर बाहागो लाफैनानै जोंनि सोमावसारनायखौ जों जाफुंहोलाङो बेनि थाखाय दिनैनि बे गेवलां जोंनि सुबुं गौमानि गेजेरजों नोंथांमोनखौ खनसेबाव खावलायहरबाय बे समाव गसाइ दैमारि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांखौ दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायबाय बिनि सिगां साथाम जोंहा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर दंफैयो आङो सिनायथि लानो थाखाय बे समाव खावलायनो सानदों गिबियावनो जिरन बसुमतारी